खुलुमबाय स्टुडियो आं नायदों राजीव बसुमतारी बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट गिख्रंथाव रेलनि जाब्रबथाय रायजो नाङैनो सोमोनांथाव जादों बे गिख्रंथाव रेल जाब्रबथायनि थाखाय हादोराव रेलनि जाब्रबथाया बोसोराव बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं आरो फिन रेल जाब्रबथाय जानायाव गोबां मानि सुबुंनि जिउ खहा आरो गोबां मानि सुबुंनि गाज्रियै जोखोम जानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। थारैनो मा जामारदों हादोराव खनले रेलनि जाब्रबथाय विजयनगरम जिल्लायाव बे रेल गिलु एबा रेलनि गिलु बालु जाब्रबथाया जादों। विशाखापट्टनमनिफ्राय रायगड़ा मोखां जानानै दंमोन रेल इन्जिना आरो जाब्रबथायाव गासै बे समहालागै मिथिनाय बायदिब्ला 60 दावबायारिफोरा जिउ जोबदों। लोगोसे रेल बिफाननि गोरोन्थिनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि रेलनि जाब्रबथाय जानायाव गोबां मानि सुबुंनि जिउ खहा आरो गोबां मानि सुबुंनि गाज्रि जोखोम आरो बे समाव मिथिनाय बायदिब्ला 60 सुबुंफोरा एबा दावबायारिफोरा जिउ गोमानो गोनां जादों आरो बे जादों आन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव गिख्रंथाव रेलनि जाब्रबथायाव रायजो नाङैनो सोमोनांथाव जादों आरो बे जाथायानो जादों आन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव लाखिनानै दोननाय रेलखौ गुबुन मोनसे रेला सौग्रावफैनानै बे जाथाया जादों होनना बुंदों आरो फिन रेलनि जाब्रबथाय जानायाव गोबां मानि सुबुंनि जिउ खहा आरो गोबां मानि सुबुंनि गाज्रि जोखोम जादों होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों आरो जोखोम जानायखौ बे समाव देहा फाहामसालियाव थिसनगासिनो दं होनना बुंदों आरो बे जाब्रबथायाव गासै बे समहालागै मिथिनाय बायदिबा 60 दावबायारिफोरनि जिउ जोबनायखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। नोंथांमोना रोखा नुना मोनदों बेनो जाबाय आन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव बे जाथाया मैया जादोंमोन आरो बे जाथायावनो गोबां सुबुंनि जिउ खहा थामहिनबा 60 सुबुंनि एबा दावबायारिफोरनि जिउ जोबदों। लोगोसे गोबां मानि दावबायारिफोरनि जोखोम जानायखौ मोनथिना मोननाय जादों आरो जोखोम जानाय दावबायारि बिथांमोनखौ दायो गोबां देहा फाहामसालिफोराव फोसाबनाय होगासिनो दं होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिकिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।